खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ मेघालयआव कयला बायख्रुबना गोग्लैनानै सा 6 सुबुंनि जिउ खहा। इस्ट वेन्टिया हिल्स जिल्लानि रिम्बायाव आयेन बेरेखा कयला खनियाव खामानि मावबाय थानाय सा 6 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बृहस्पतिबार खालि हरनि समाव कयला बायख्रुबना गोग्लैनानै बे जाथाया जादोंमोन। मख'नो गोनांदि बे जाथाय जानायनि उनावनो मैया फुङाव गासै सा 6 सुबुंनि गोथै सह बोखांनो हायो। गोथै सहखौ बोखांनानै गंसे जायगानि फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बेफोरबायदि जाथाया थांनाय 2018 मायथाइयाव जादोंमोन, जेराव सा 10 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। नैथियाव दङ दिनै BTR आव हानि पात्ता गैयै सुबुंफोरनो हानि पात्ता राननाय हाबाफारि। बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथाया 1 बोसोर आबुं जानायनि सिगां BTR गोरोबथानि दफाफोरा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजानायखौ नुनो मोनगासिनो। दिनै 23 जानुवारियाव BTRनि मोनफ्रोमबो जिल्लायाव साननि 11 रिंगा 30 मिनिट समाव हानि पात्ता गैयै सुबुंफोरनो हानि पात्ता राननाय हाबाफारि खुंफुंनाय जागोन। थामथियाव दङ बागदादनि बाजाराव सुसाइड बमा बेरफ्रुनायाव सा 32 सुबुंनि जिउ खहा। थांनाय बृहस्पतिबार खालि बागदादनि बाजाराव मोननै बमा बेरफ्रुनायाव गासै सा 32 सुबुंनि जिउ खहा जादों। इराकनि सावस्रि बिफाना फोरमायनाय बादिब्ला मोननै सुसाइड बमा बेरफ्रुनायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाथाया जादों। सा 32 सुबुङा जिउ खोमानायनि अनगायै सा 110 सुबुङा गाज्रियै जोखोम जादों बे बमा बेरफ्रुनाय जाथायाव। ब्रैथियाव दङ मिरु नखर मन्त्रि अमित शाहया फैनायनि सिगां BTAD खौ BTR मुं होबाय रायजो सरकारा। गाबोन 24 जानुवारियाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहया BTRनि गाहाय सदर सहराव दावबायहैनायनि आवगायनो रायजो सरकारा मोनसे नटिफिकेशन फोसावनायनि गेजेरजों BTADनि मुंखौ BTR खालामबाय। मख'नो गोनांदि BTR ओनसोला दानि BTR सिमनायाव थानाय माखासे ट्राइबेल नङै गामिफोरा दानख'जागोनब्लाबो BTRनि सानजाहा गोबां ट्राइबेल गामिफोरा BTR ओनसोलाव हाबगोन होननानै BTR शोषण दानख' आय'गनि सोद्रोमा जयन्त बसुमतारीया फोरमायो। बाथियाव दङ गोविन्द बसुमतारीया बुंदों आइजो गलादारफोरनो होनाय जागोन 20,000 रां। बाक्सा जिल्लानि तामुलपुर काउलिया मुंनि गामियाव BTCनि बारग'यै रबिन बाला बिश्वासनि दैदेननायाव मोनसे मेल जथुमनाय जायो। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTRनि लिङाइ गाहाय खुंगिरि गोविन्द बसुमतारीया। बे मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव BTRनि लिङाइ गाहाय खुंगिरि गोविन्द बसुमतारीया बुङोदि BTRआव थानाय साफ्रोम आइजो गलादारफोरनो होनाय जागोन 20,000 रां। लोगोसे गावसुंथा आफादफोरनोबो रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन। बिसायख'थिनि आगोलाव होनाय गासै सतबांसाफोरखौ मोगथां महर होनो खामानि मावलांनो आखायाव लानायजों लोगोसे खामानिखौ आवगायलांगासिनो UPPL दोलोआ होननानैबो फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।